गोरिब गुन्द्राखाय जोंनि माबाफोरखौ नायनो माबाया नामा? एन एसेबां माने बिराद दामिथार नामा? जों दा जे हटेलाव दङ, बेनि खाथियावनो बिराद मोजां मोनसे भिउजों लोगोसे शाहरुख खाननि एपार्टमेन्ट दङ। आं नोंथांमोननो देखायहरगोन। माने आं मोनसे खौरांसो होनो नागिरदों दायो। खौराङा बे एपार्टमेन्ट नायहरनायनि गेजेरजों नै मोनाबायानो माथो। नैबे शाहरुख खाननि एपार्टमेन्ट खाथियावनो ओरैहाय लेक थाबाय। हिनजाव खारनायनि खौरां फोसावाबाबो माबायदि बुंहरजायो, आं नोंथांमोननो मिनिनायनि खोथा नंला बियो। आं होनो सानो बे आपडेटखौहाय। आंबो मोजांखौनो बुजियासै, मानसिफ्राबो बालायलांसै नालाय आजिखालि खारनायखौ, ओंखायनो आंबो जेबो बुङासै। दा आं बे रेकर्डखौनो खोनासंहोस्रानोसै नोंथांमोना आरो नोंथांमोनाबो मदद खालामो आरोना। मा बुंहरदों बे आदासो जागोन ना आदैसो जागोन? मा जों जाम्बा जाम्बि गोरिब गुन्द्राखाय जोंनि माबाफोरखौ नायनो माबाया नामा? एसेबां माने बिराद दामिथार नामा? फन हरबाबो फन हमा, मानि थाखाय बे इउटुबार जाखो? इउटुबाव माबा मोनसे हगारनायाव थाखा फैसा नांगौबा बुंना, डाइरेक्ट थाखा फैसाखौ हर। माखौथ' आपडेट होग्रा माबा होग्रा जाथारखै ना? हाइ लेभेल गोजौ गोजौ गिदिर गिदिर मानसिनि माबाखौल' माबा आपडेट होग्रा माबा होग्रा नामा बे एनिथिं एमजिया? जारला जारला थायो। आदा बा मा जागोन सोमोन्दोआव आं मिथिला। जों हाइ लेभेल ल' लेभेलजों नाया, माने नांगौ समाव हानायखिनियाव जोंबो होखायो आपडेटखौ। नों जेरै दं, नोंनिफ्राय गैजायैसिन जायफ्रा हादानाव थाग्रा, दै बोथिसे रोगायाबाबो मोनलोङै, बेफोरखौबो जों होबोदों। थ' जि हक, आं गावखौहाय बाख्नायनानै लानोबो साना। आरो खोथाया बेसो, माने खायफा मानसिफ्रा बासै, हिन्जाव खारनाय मानायखौ बायो। आरो होआबाबो नोंथांमोना बेफोरबायदि एफा हाइ लेभेलनि ल' लेभेलनि सानोब्ला बोरै जानो? जों हाइ लेभेल ल' लेभेल सानलायनानै जेबो लाब गैया। आंबो लुबैयो जे नों नोंनि हिन्जाव ना सोर, बेखौ थाबैनो मोनफिनथों। आङो जेबो लिरनो रोङा मानो रोङा, कमेन्ट बक्सआव दाख्लैबो खिन्थाहरखांबाय माथो। बिदि रोङैखायनो डाइरेक्ट मानसिफोरनाव नाम्बार लानानै कल खालामदोंब्रा बाबु खमसे। आदसा। आङो मेसेज सेसेज लिरनो रोङाबाबो मिथिबाय आं, बिनिखायनो नोंखौ दाख्लैनिफ्रायनो सासे मानसिनिफ्राय नाम्बार लानानै फन खालामदों। आं सप्तासे जाबाय, थांनाय शुक्रुबार खालिनिफ्राय नोंखौ फन खालामदों नै ससे। थांनाय शुक्रुबार खालिनो आं नोंनो खिन्थानो नागिरदोंमोन, माबा मोनसे आपडेट होयो नालाय नोंसोरो बा माबायो इउटुबाव होयो नालाय मानसि। मा मा होनहरखो? आं नोंनो फट' होनानै हरनो, आं बे खारनाय मानसिखौ, बेनि फटकथ' गैया, बिनिया बेंक एकाउन्टसो दङ। फटक सटक सब बायदिसिना, माने मोनसेबो जेबो गालांखायाखै जाहैदों न'निफ्राय। माने थांनाय शुक्रुबाराव खारखुमा लांदों। माबा नामा बोरैबामोनलाय र', लकेन्दर नार्जारि, लकेन्दर नार्जारिजों खारखुमा लांदों गामिनिनो। बेहा अरुणाचलनिफ्राय लाबोनाय हिनजावबो दंमोन। बे अरुणाचलनि लाबोनाय हिनजावखौ बुथारबाय, बुथारनानै दैलाङाव थैबाय। ओमफ्राय नै दाख्लै बावैसो, मैया दाख्लै सप्तायावसो माने गावसोर सानैजों खारबाय आरोखि। बेबायदि माने बुस्थुआ ओरैबायदि जाबाय, थांदोंथाय थांदों, थिगानो जादों। आं थांनायखौबो जेबो सानाखैमोन। न'आव रायजोनि थाखा दाहार लालायनानै फोनांलांबाय, आरो फारसेथिं बेंकआव थाखा दंमोन एसे। आंबो एटिएमखौ आंनाव दं साननानै नायाखै नायाखै नायाखै, नै मैया दाख्लैसो नायबाय, फैसाया बेंकआ जिर' गासै। गावनो हरनानै माबानाय थाखाया 1,87,000 दंमोन। आरो नै दाख्लैसो थाङैनि सिगां 27,000 सोनानै हरदों आं खेबसे, आरो बिनि सिगाङाव खेबसे 6,000 हरदों। सप्तासेनि गेजेरावनो बेसेबां फैसा हरदों आरोखि आं, फार्स्टआव 6, ओमफ्राय उनाव 27। दा बिनि थाखायसो आं रागा जोंदों। आरो रायजोआव थाखा दाहार लानानै गालांनाय मानाय, बोरमा फाननानै थांनाय आरो बायदिसिना बुख्रुब सुख्रुब खालामलायनानै थांनाय, बिनि माबाखौसो माबा खालामनो थाखायसो आङो नै दा बे नोंजों रायलायनो माबा खालामनाया। उफ, आरो मा दंबावो? बे फन नाम्बारा। BSNL phone नाम्बारा बै हौवानि लकेन्दरनि डकुमेन्टसजों बरननाय जाहैदों। बेखौ माबानानै नायबाबो मोनगोन नामखौ। ओमफ्राय बे हौवाना फट'आ गैथ'वा, फट'खौ हले जेरैखि जाया माबानानै खेबसे हरबावगोन आं नोंनो बाबु। ओमफ्राय बे फट'खौ हरनाय हिनजावा नोंनि हिनजाव ना माथो? मोजां बुजियासै आं। औ नंगौ। मथा मथि बे फन नाम्बार मोनथामबो बिसिनि, बिसोरो दाख्लै आवराव सुइस अफ नङामोन। दाख्लै माने जोङो केस होनायनि खोथा रायलायबायना, जाय माबाया पुलिसा रायलायहरनायाव माने दा गिनानै बन्द' खालाम। आंनि बुंनांगौआ बेनोल', बे हिन्जाव खारनाय मानायखौ एक्सुवेलि निउस इउटुबारफोराबो जेबो खालामनो हाया। जाय खारबाय बेखौ दा खोथाया जाहैबाय नों लाफिनगोन ना लाफिना, आरो बे नोंजों थानो गोसो दंना गैया। आरो मोनसे खोथाया जाहैबाय हौवा हिन्जाव नोंसोरसो संसार जादों, सोरबा इउटुबारा भिडिअ'ल'सो होनो हागोन, माथो समादान जानो। थ' मोनफिननो मानो हमनोब्ला जोंहा राहा लानांगौ मेनलि पुलिसफोरखौसो होननानै आं सानो। पुलिसफोरनाव थांनांगौ दायो जोंनि मानसिफ्रा। दा खायफा ओरैबायदि नै, ओरै जोङो सोरबा माबा मोनसे दुखुआव गोलैयोबा मायोब्ला बेखौ भिडिअ होआ लेबेलनो मानो, बिदिथ' नङा। गेदेर मानसिखौल' नायो, उन्दैखौ जोंलाय मानो बिदि खालामनो। दा खोथाया जाहैबाय थाबैनो मोनसिनफिनथों। सोरबाफोर नुयोबा अननानै बिथांनो कन्टेक्ट नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामहरदो, बेखौनो बुंबाय। जुदि होजानो लुबैथारखाबायबा दा होनाय समावथ' होनांगौ बुंहरो, जेब्ला माबा मोनसे जाफिनो उनावहाय इउटुबारखौ भिडिअ दानदो दानदो जाहरफिनसिगोन। आरो मालाबा इउटुबारासो दायो भिडिअ होग्राया, मानो होनांगौ मालायनि पिकसार। थ' गोबां निउस पर्टेलफ्राव होग्रा आरो इउटुबारफ्रा साननो गोनां जायो। ओंखायनो आङो माने होथ'लालै सानबायमोन आरोना हिनजाव खारनायनि मानायनि। दा ओरैबायदि बुंहरबाय खोथाफोरखौ, माने जाय खोथाफ्रा ए मालाबा नाङोबो ना एसे। थ' बेबायदि जिखुनुआनो जाया, सरि, खामानिफ्रा अलमस्ट जाजोब्बायानो होनदो। जे थांखिजों जों बाव फैदोंमोन, 100आवहाय 80%, 85%आनो जाबाय। दा बेबायदि वेदारा ओरैबायदि गरम, ओमफ्राय बे जायगायावहाय कलकातायाव दा आं सिनायलाबोयो सोरजों लानानै खारलायदों, बबेखिनियाव दंहैयो जानांगौ हिनजावा, गथ'बो दङ। थ' साननो गोनां जानानै फैबाय। जोंनि मोनसे हारिनि आखुथाइ नेचार बायदिसो जालायलांबाय बेयो, हिनजाव लानानै खारनाय हौवा लानानै खारनायफ्रा। थ' माथो बुंबावनो, बुंबाबो बेनोसै, बुङाबाबो बेनोसै। थ' सोरबाफोर नुयोबा हमनानै खिथाहरबानो जाबाय बिथां आदानो बा आदैनो। आं बारा गोबाव बुंला, दोनथ'बाय। भिडिअ लाबोनाया आंना आरो गोरोन्थि जादोंबा बुंनो हागोन।